BTC बिसायख'थि जोबनायनि उनावनो दोनखारलायनाय जाथाय। थारैनो गोसो थोलायनाया सिनाय मारा नामा न'खर संसार बिसि बिसा। मोसाहारिबो खारनाय ओमफ्राय आंनाव मोसाहारि हिनजावखौ लानानै खारदों बियो। बेहा गथ' सासे दंखायो। बिदिनो सानफ्रामबो गोसथोनायनि दावराव जाबाय थायो बे न'आव। ओमफ्राय आं बुंदोंमोन फन हरो बे अफिसाव थायो, अफिसाव थानायाव होनो लोगोफोरजों रायलायो होनना बुङो बे बिजि मोननाय समफोरबा। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामलियासै। जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ सोरनिबा ससियेल मिडियानि दारै नुनानै नङाब्ला लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं सिदानि डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि। नोंथांमोनाल' भिडिअखौ जास्ट स्किप खालामनाङा, माने भिडिअखौ दाननानै नायनाङा आरोना लोगोफोर। जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन। नायलांदो बिदिब्ला। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ बेजोंनो टाइटेलजों आरो थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेराव मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थांनाय BTC इलेक्सन जोबखांनायनि उनावनो इलेक्सननि दावराव दावसिया जोबखांनायनि उनावनो फिन खेब आरो दिनै जोंनि बर' समाजावहाय ओरैबायदि माने हाबा जाखानाय सुबुंफोरा माने मोजां मोनलायनानै दोनखारलायनाय बेफोरबायदि जाथाया फिन खेब जाबावबाय दिनै। आथिखालनि जुगाव जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिल'सो सोमजियो नामा लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर बिथां जिहेथु दोनखारलांनाय हौवानि बिसि गिदिराहाय मा बाथ्राखौ लानानै दिनै बिथांमोननि बागै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायखो बा मिडियानि गेजेरजों आरोना लोगोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्ला बुजि मोनगोन आरोना। नायलांदो बिदिब्ला। आरो लोगोसे खन्थाइगिरिफ्रा बुंनाय बादि गोसो थोलायनाया मेगन गैमारा नामा। नैबे जरासे सुबुङा जादों सानसुमा मुसाहारि आरो रनजिला बसुमतारी, जाय सानैबो न'खर गोनांखा, गुबुन गुबुन संसार जाखानायखा। सानसुमा मुसाहारिबो खारनाय ओमफ्राय आंनाव मोसाहारि हिनजावखौ लानानै खारदों बियो। बेहा गथ' सासे दंखायो। बिदिनो सानफ्रामबो गोसथोनायनि दावराव जाबाय थायो बे न'आव। ओमफ्राय आं बुंदोंमोन फन हरो बे अफिसाव थायो, अफिसाव थानायाव होनो लोगोफोरजों रायलायो होनना बुङो बे बिजि मोननाय समफोरबा। गाथ'ग लोगोफोरजों उन्दुआनो बियो, हारसिं उन्दुयो। खारनाया बुधबार बेलासियाव खारदों बिसोरो। न'आव दावराव खारखालि जेबो दावराव जायाखै बियो। बिनि अखानायै सिगां आंजों दावराव जाहैदों बे न'आव थांना अफिसनिफ्राय थांनानै आंजों नांलायहैदों बियो। आंखौ बुनो मानो होनना बुंहरदों बियो। ओमफ्राय होनदों आङो नोंनि दायावसो रायजायो, नोंनि आखलावसो बुंजायो, नोङो गावनि आखलखौ मिथिया नोङो होनना बुंदों आङो। खारखांनानै आङो खारखालि बेलासियाव फन हरदोंमोन आङो। 20 बार जादों आं बेनाव फन बुनो, आंनि फनखौ हमाखै। बुबावबाय आङो उनाव बुबावनाया, ओमफ्राय अफ लादों बे मबाइलखौ। ओमफ्राय बिनि लोगोफोरनाव सोंहरबाय आङो, बिसोरजों थाफाग्रानाव बेनाव थाफाग्रानाव। ओमफ्राय होनबाय बियो ओरैबायदि जों लागोजों रायलायोमोनलै होनना बुंबाय। नोंसोर लागोनि सोर होनबाय आङो। नामा सनजिला बसुमतारी। मा गामि ओरैनो बिसिना? दै गुदुं। ओमफ्राय होनदों आङो बेखौनो लाना थांबाय नोङो नायलाय, बे सनजिला बसुमतारीनो दै गुदुंनि। ओमफ्राय सासे मानसिखौ थिनहरबाय आङो न'आव नायफैनो। ओमफ्राय होनबाय सासे मानसिया गैया बेखौनो लाना थांमारदों होनना बुंबाय। बिबाजैयाबो खोन्थाबाय फुंनिफ्रायनो ओंखारखानाय हिनजावाबो उसुखुथु गावनि दख'ना सोनानै लाखादों मोजां मोजांखौ। फना एनि टाइम अनलाइनाव दंखायो बिसोर सानैजों होननानै बुंबाय। न'आव बिसिनाव फैयो हिनजावनि बिदानि न'आव फैयो रंगिनियाव। हाबा जानाय बायदि सानैजों एदावलायो, सानैजों ओंख्रि बाहाग ओंखाम बाहाग दोनलायलायो, सानैजोंनो नांलायलायनानै मबाइलखौ रायलायनाय। बिसोर दाख्लैबो बिबाजैया नायनो हायो बिदानो खोन्थाबायनो। बिदाया जेबो होनाखैनो, आं इलेक्सन फैबासो बुंनो हायो, आं दा जेबो बुंनो हाया होनना बुंदोंमोन। बे हिनजावफोरनिजोंनो माबाना बिदानि सिगाङाव होनहरदों गाहा दिनै मोनायाव बिदा रायलायहरदोंमोन रन्जयआ। बेखौ गोसोथोनाया बिनि फिसालाजों हाबा जायैनि सिगां गोसोथोदोंनो गाहा। ओमफ्राय होनदों आङो बेजों बार बादा होदोंमोन, बेजों हाबा जानाङा आंनो दंखायो मानो बेजों हाबा जादों नोंलाय होनना बुंदों गाहा। आंथ' फैफिननांगौ, हिनजावखौबो लाबोथों। फैफिनोबा लाबोफिनगोन नङा होमबा? मिलायगोन। औ दाथ' आं बिफा जानानै माने फिसा फिसौखौ नायनांगौआ आंनिनोमोन। दा फिसाया जोंखौ गोदाव खालामनो थांबाय, जोंथ' फिसाखौ नांफिनगौ मा खालामनो। जों दा फिसौखौ जों फिसिनांगौखायनो जोङो नांगौ होननानै जोङो नागिरदों मानसिखौ। जोंनोथ' नांगौ, फैनांगोन जेरैबाबो। आरो जोंहा फिसौ दङ, फिसौखौ सोर अनसायनो। आरो नांथ्राबा जुदि
उनाव फैजा होननानै बुङोब्ला जों फिसौनो मोनसे खालामना होगोन हा हुखौ आरो मा सम्पति दं जों फिसौनि नामै खालामना होगोन। बेनो लोगोफोर थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय बिथां जिहेतु दोनखारलांनायनि हौवानि बिसियाहाय बा हिन्जावाहाय नोंथांमोननि सेराव मा राव लानानै बुंखो दिनै फोरमायखो बिथांमोना बोरै मा जाहोननि थाखाय दिनै बेफोरबायदि दोनखारलांखो बा खारखोमा लांखो आरोना लोगोफोर। मा जाबावगोन माने आथिखालनि जुगाव जोंनि बर' समाजा माने गथ' थाखानाय गथ' गोनां हिनजाव गोनां माने हाबा जाखानाय बेफोरबायदिफ्रासो माने सेंग्रा सिख्ला लाइमोन गोदान माने जिउ लाफिननाय बेफोरबायदि जाथायखौ लानानै दिनैनि दिनाव मानो ओरैबायदि गावनि न'खरखौहाय गथ'खौ सिलिंखार खालामलांनाय बेफोरबायदि सानो आरोना लोगोफोर। बिथांमोननि जिहेतु खर'आवहाय बिथांमोननि माइन्दआवहाय सेन्टिमेन्टआवहाय माबायदि बाथ्राया दङ आरोना दिनै रावबो साननो हाला बुंस' हाला मोनथि हाला मानि खारनाव दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि जाथायखौ सानो। नांगौ बायदि रोखोमै नोंथांमोना मावनानै दांनानै जायोबा सासे हिन्जावानो जोंनि थाखाय गोबां गाफि आरोना लोगोफोर। सासे हिन्जावजों हाबा जानानै गथ' सानै खांनायनि उनाव बे सासे मानसिखौनो नोंथांमोना मोजां खालामग्रोलाय हायोब्ला मानो सासे नङा सानै नङा सानै साथाम हिन्जाव लानानै नोंथांमोना न'खरखौ आलाय सिलाय बै सासेखौबो मोजां फिसिया आरो बै सासेखौबो मोजां फिसिया माने गावजों गाव बेफोरबायदि दुंहाव थासारि दावराव दावसिखौ सोमजिबाय थानो नागिरो न'खराव आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर आं बेनि गेजेराव आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय फोलावलियासै। जाबायदि बुजिनांगौ मोन्थिनांगौ नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन गियाननि गोनां सुबुंखा नङाब्ला आंलाय आरो माथो बुंबावनो। जोबथारनायाव आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय खावलायो बे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव आं लाबोनायाव आंनिफ्राय माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आं निमाहा मोनबाय आरो जोबथारनायावहाय मोनसेल' रिकुवेस्ट नोंथांमोनखौ जायफ्रानोखि बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला बिथांमोननि न'खरनि जिथु खारनाय सुबुङा कन्टेक्ट नाम्बार होदों बा जानबुं नाम्बारखौ होदों आं स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना बबावबा बिथांमोनखौ नुसनबायोब्ला अननानै नोंथांमोना बे जानबुं नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामहरनो हागोन खोन्थाहरनो हागोन आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनसिगोन। बाय बाय।